गलाघाट जिल्लायाव खुंजानाय साब जुनियर आरो जुनियर हौवा हिन्जावनि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट असु चेम्पियनशिपआव बाक्सा जिल्लानिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा मेडेल देरहाबोनानै जिल्लाखौ रंजानाय आरो गोग्गाथाव खालामदों। गलाघाट जिल्ला असु एसोसिएशननि मददजों खुंजानाय साब जुनियर आरो जुनियर थाखोनि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट असु चेम्पियनशिपआव बाक्सा जिल्लानिफ्राय गेलेगिरिफ्रा मेडेल देरहाबोनायाव जाफुंसारदों। मिन्थिनाय बादिब्ला बे असु चेम्पियनशिपनि थावलु साब जुनियराव जया सयबामा मोननै सना आरो मोनसे रुफानि मेडेल, जेसमान सिंह बर'आ मोनथाम सनानि मेडेल, अनसुमा बर'आ मोनथाम ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। गुबुन फारसेथिं जुनियर थाखोनि चेम्पियनशिपआव गेलेगिरि हेमसोरां ब्रह्मआ मोनसे सना आरो ब्रन्जनि मेडेल, कमल कुमार बर'आ मोनसे सना आरो मोनसे रुफानि मेडेल आरो दैमालु रामसियारिया मोनसे सना आरो रुफानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA, BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल ID govindcollege@gmail.com।